आं बेनि खाथियाव मोनसे थांखि आं दोनदोंमोन आरो देनांफोर नों थैबाय बायबा खिन्थु नोंखौ आं फबगोनलै होनदां बे रागा जोंबाय हाय आंखौ फबब्ला आं बोरै हां मोननांगौ जाखो होनदों हा नोंहा जोबथा हां बोस्राबाय नोङो थैलांनाय मानसिया बोरै हां बोनो हाबावगोन दा मा बेनिफिट दं मानसि गोथैखौ फबब्ला बियो आंनाव सोंबाय आरोखि आं अब्ला बुंबाय मानसि गोथैखौ जुदि फबोब्ला एन्थ्रपलजिकेल बेनिफिट दं होनदों आर्किअलजिकेल बेनिफिट दं हिस्ट्रिकेल बेनिफिट दं पलिटिकेल बेनिफिट दं ससिय इकनमिक बेनिफिट दं कालचारेल बेनिफिट दं बुंबाय आं मानो जे आं बुजिनाय मथे बर'फोरनि फिल'सफिया बुङो जे मानसिनि जिउआ सोलेरा अराय समनि थाखाय थैनानै थाङा जिउआ थैया ओमफ्राय एन्थ्रपलजिकेल बेनिफिटआ बहा हमना लादो सानसे बेलासे माबा मोनसे जाहोनाव बर' जाथिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांजोबबायलायनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जेरै गोमोरलांदों सोनाबनि सोरबा स्कलारफ्रा मिथिहैदोंलायनो जे नर्थ इस्ट इण्डियाआव बर' होननाय मोनसे बिराद सिभिलाइज मस्ट पावारफुल जाथि दंमोननो बिसोर गावसिनि लेंगुवेज कालचार हारिमु सिभिलाइजेसन हिस्ट्रि किंडम्स किंस दंमोन नाथाय मानिबा जाहोनावसो गोमोरलांबायनो बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ संनानै फैबाय जेनेब्ला माखासे वेस्टार्न स्कलारफोर मानसियाथ' गोथाङै गैलाब्ला बर'फ्रा थैजोबलांबायब्ला दंना गैया बिनि फोरमान नागिरनो मा खालामगोन एन्थ्रपलजिस्टफ्रा आर्किअलजिस्टफ्रा बायदिसिना मेसिन लाबोनानै हाखर जावबाय गोथैसालिफ्राव जावबाय जावनानै जुदि बर'फ्रा मानसि गोथैखौ जुदि सावजोबबायब्ला आल्टिमेटलि बर'नि मेक्सिमाम हारा खंखरखौथ' बहाय मोननो हागौ सोरनिखौ जोंनि बर' बिदा फंबाय जायफ्रा खृष्टान धोरोमाव कनभार्ट जानाय बिसोरनि गोथै सहनि हारा खंखर मोननो हागौ बांसिन मोननो हागौ मुस्लिम मानसिफोरनिखौ मानोना बिसोर फबो उनाव बै सोनाबनिफ्राय फैनाय स्कलारफोरनि जिथु अपिनियन बे उल्टासो जानानै थांसै माखासेल' बर'नि हारा खंखर मोनदों बांसिनानो मुस्लिम गुबुन जाथिनि दंनाया दंमोन बर'फ्रा एसेल' हरै जोंनो खोबमोन बांसिनमोन इन नाम्बार दा बेनि थाखायनो आंनि हाम्बुल आपिला बे जे मानसि गोथैखौ सावनानै गारनाङा फबनांगौसो जेब्ला आं बेफोर आर्गुमेन्टखौ होबाय अब्ला उपेन्द्र ब्रह्मआ आंखौ होनबाय नों देरहाबायलै होनबाय आरोखि दे नोंनि गोसो मथन खालामनोसै बेनि थाखायनो बम्बेनिफ्राय लाबोनानै बिथांखौ दतमायाव जोङो फबनानै दोननायनि बेबस्थाखौ खालामदों